खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 आगस्ट समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। रंजा बाजायैनो सानखौ बारहोहरनो हागोन। वृष राशि। हरखाबै गोजानाव थाहैनाय गावनि आंगोखौ लोगो मोनगोन। गोसोनि दुखु दाहाफोरखौ बावगारनो हागोन। मिथुन राशि। माखौबा लानानै बिसि फिसायनि गेजेराव नांलायलायनाय जागोन। सोमोन्दोआ लोरबां जालांनो हागौ। कर्कट राशि। नंखाय बाथ्राखौ लानानैनो लोगोथिनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनाय जागोन। सुथुर सानलायनाया सोमजिगोन। सिंह राशि। नोंथाङा सोरजोंबा मोजां मोननायनि बान्दोआव गोग्लैगोन। गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। कन्या राशि। गोबावनिफ्रायनो नांथाना थानाय जेंनाफोरा सुस्रांजागोन। गोसोखौ गोजोन आरो रेजें मोनगोन। तुला राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ गुबुना हिंसा जागोन। जेरावखि थाङा सोफै सोफै खालामगोन। वृश्चिक राशि। न'खरनि मावनांगौ खामानिफोरा बांनायनिफ्राय बांलांगोन। खामानिखौ मावजेननो आन्दायनाय मोनगोन। धनु राशि। नोंथाङा समाजनि गोथार हाबा मावनो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। मोजां सान। मकर राशि। नोंथाङा नंखाय दायावनो सोरजोंबा गाज्रियै फान्दाय जागोन। सांग्राङै थानाया गाहाम। कुम्भ राशि। न'खरनि बाय बाहागिफोरजों जयै लोगो मोनज्लायगोन। बयजोंबो गोरोबलायनानै थानो हागोन। आरो मीन राशि। गोरोन्थि हाबा मावनायनिफ्राय नोंथाङा जानगाराव थानो हागोन। न'खराव अनज्लायनाया बांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।